Hai lwgwfwr, नै दिनै आंनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय। आं दिनै मिटिंआव थांनो ओंखारबाय। नै मिटिंआव मा देखायगोन आङो नायलांबाय थादो लोगोफोर। जोबजाबसिम नायलां। आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो, कमेन्ट लाइक शेयार खालामनानै हो लोगोफोर। दा जोङो मिटिंआव थांनो ओंखारबाय। थांगासिनो मिटिंआव। बियानिया लाजिना नायासै। बियानिया नायलाय लाजिना नायासै बियानिया। जोङो दासो ओंखारलांदो इसानाव हाबदोंमोन ना। मिटिं थांगासिनो। दासो मिटिंआव थाङाखैनो। simwnchapori मिटिं। सानसु हाय होनलाय। रावबो गैया। जागोन दे होमबालाय। नोंसोरनि मा? दा थांबाथाय मोसौ लाबोखा गोजानावसो दंहैयो एकदम सिद्दा। नै लोगोफोर मिटिंनि फोथार मोनफैबाय जोङो। आं जेरै हमदो इदिनो हम। जादों। मार्केट। बाल्टी गिलास में रखा है। बियानी इची नाय। हाँ पानी गिरेगा इसमें। मार्केटाव नै दैमाबो दङ माथो दैमा बारलायनांगौ। परिबो लोगोफोर आइया गानफुलि लादो आरोना। मोजां नुदों नुवाखै प्लिज कमेन्टआव खोन्थाहर। जों दा मुनियार दखानाव दङ नै। बिराद मोजां मोजां नै। बेफोरखौ फसायसोदोंमोन नै। मोजांथारना। बाट मा खालामनो फैसायानो गैया। भिखारि गोरिब जिबन। आइया इखौनो लाबाय नै। आइजों समायखायो आबिया गुफुर गावदांखाना आइया। एसां खाथियाव लायो। गोजानाव थां। गोजानाव थांनाय बेखौ बायनो नागिरदों। गोजाथार मारै थाबायगोन इयाव। कुछ तो बोलो यार। हाब्रुआ अबे थांखोबा? मार्केटाव हाबफैदो जोङो। बिराद हाब्रु नै। थाबायनोनो बोरैबा फिलाथ' लावगोन आरो गैला। ओमफ्राय लोगोफोर नोंसोरो बेहाय सोर फैदों प्लिज कमेन्टआव खोन्थाहर दे। जोंनि simwnchaporiनि गिदिंबाबो गिदिंस'नोनो हाया मासे गोदोर मार्केटआ बा। केमान के? गिदिंबाबो गिदिंख'नो हायालाय। खर'आनो गिदिंमारबाय दिनै।
चावमिन जाबाय मिटिंआव नै ससानो गैयानो गोरानसो जालागासिनो जोंसो जादों नै आं जाखायासै बिदिखौ पसन्द जाया आङो सस गैयिनि हाखावलायदों नै थेमाखौ थेमा खास'दो बोरै नायनो नायनोथि सानसु थेमा हास'नायखौ नायनोथि सस गैयिनि मा सस गैयिनि हास'लायनानै होनो नागिरखो सस जोब्बाय होमबा ए गोथाव जायासैदां होमबाथ' जों जाखायासै नुनानैनो आङो